তাই मिया 1 डिसेम्बर 2021 जों हांसा खालायो आई मीन त्रिपुरायाव थाबाय IPF नि खोथा लायो 1 पॉइंट डिमांड नथयो जे जन्तर मंतर दिल्लीनि जन्तर मंतर जे सिटिं डेमनस्ट्रेशन खालामदोंमोन अब लाइ थांनाय गोबां बिसिनि सोलाय अब गाहाम काय इम्पैक्ट का एवं चुमुखा चीनी ग्रेटर त्रिपुरालैंड याखाबा त्रिपुरालैंड नि सापर्टनो बरक माने सापर्ट खालायो महाराष्ट्रनि राज्यसभानि एमपि शिवसेनानि प्रियंका चतुर्वेदी तारपरे चीनी आसामनि लोकसभानि सदस्य इंडिपेंडेंट बबो फाजाक दिल्लीनि आपनि एमपि बबो थांजाक एवं ऑल इंडिया सेपारेट स्टेट खायसे फेडरेशन दङ न्यू स्टेट फॉर्मेशन फेडरेशन नि मुनिश तामां बबो फाजा ते गोबां बरफ फायि टप सालायजा एवं जतनसे चिनि बेनिफिट का ग्रेटर त्रिपुरालैंड नो चंसुदु दिल्ली सिनि तंबुया महाराष्ट्रनि बरफ सेमनका आसामनि बरफ आजिबो सेमानो तमखाय ताबुक बरफ थाका तब दुखा ग्रेटर त्रिपुरालैंड नो ताबुक जे लोकसभा अधिवेशन चलिदोंमोन मो लोकसभा अधिवेशन सुजुग मानखाय बरफ लोकसभाव एडप्शन खायनाय लोकसभाव कम्पिटिशन बजे मो मेसेज खालामखायनो थांका स्टेट गवर्नमेंट बो सिका यूनियन गवर्नमेंट बो सिका दिनै मो सिटिं डेमनस्ट्रेशन 100% सक्सेस अबनतियै बुस्कारनि 2023 नि विधानसभा निर्वाचन नाहरै गोबां नेशनल पार्टी रक दिनै दाबिनो अनेकटा ग्रेटर त्रिपुरालैंड अनेकटा बरफ नरमुगै जों बाय कक्सनानि बाध्य एक परिवेश संखा बन बेगै बेले बेले के दिनै जे फाइनाय रक त्रिपुरा हास्टेनि साब्रुमनि सिनि जमुनागरनि जरा जत सराय सिकला बुरै बसा अकरा थाकरा फाइलै जेथु हिरखौ जे आंदोलन खालामनानै आंदोलन सक्सेस एवं गवर्नमेंट मा हंगा मैटर जों नायनाय यूनियन गवर्नमेंट नि कप मैटर जों नायनाय मैटर तो आगे नायजाक तबे उनिनि ताकलायनि अ गण अवस्थानि मैटर न ताके सीरियस का नाजाक दाबो जुदि गोबां सिकलार गोबां बुरै बसर कष्ट खाय फायलायमानि 27 तारिख 7टाव ट्रेन कावै 30 तारिखनि फुंनि 6:30 दिल्लीआव सफैयो लामाव जानानै नोंनि कष्ट ओंखा लामाव खिनानै सुतैनानै तुकुनानै मुसुनानै सालियान सालिया माथुलिया गोबां सिकलार गायसा सिट 6 जना 7 जना खाय बाचालायै फायलायका सेक्रिफाइस खाजा दाबो बाहायनो ट्रेन लेट नि आखायतो नायथखानो थानाय आसे कष्ट सेक्रिफाइस खाय फायलायमानि कष्ट बुगिलायमानि निश्चय बिनि একটা बेनिफिट दं होननानै आं सानो